हेलौ लोगोफोर खुलुमबाय। गिबियावनो दिनै आङो नै जोंहा बियानै फैदों, आंनि फंबायनि फिसाजो। दा बेहा एसे बेरायनो लिंनायखाय आङो बेरायनो लाबोबाय। दा भिडिअ खालामसै। दिनै खालामफेरनाय जायाखै बे जायगायाव, सिमिट्रियाव। दा आङो सिङाव लाहैजोबनोसै मा मा दं। बिबार बारि नायनोनो बियो एसे बेरायनोनो। दा आङो देखायजोबनोसै बियानैनो। सानैजों नायलांसै लोगोफोर, नायदो। गाखोनो नागिरबाय नै हुवाजुलियाव बिलिनाया। दे गाखो। नै गेटखौ खेबनाय जायाखै, दायो ओंखारलांबा खेबनोसै, बावबोबाय आं। बेरायफैबाय आरो दसे सानैजों। बेरायलांसै। सिमिट्रि बुंनोबो रोंलायलाङा बबाव बेयाव गाखोहैलाय थांगोन। बिलिनाया ओरै फै, ओरै फारसेथिं खेबलांसै जोंहा। बाब बिराद समायनाखा नै जायगाया लोगोफोर, बेरायफैदो। आंबा बिसिबा गोबावसो फैयिया। जि मोजां नुखाबायहाय। मालाबानो जि देरबाय बेबो, खाथिबाबो फैनायानो जाया। थफा थफा जि समायना जाखाबाय। जायगाया बिराद समायना जाबाय लोगोफोर, बेरायफै। बिलिनाखौ लानोसै आं एसे। बेरायनोसै दिनै एसे। फैफेराखैना बे बियानैया। जायगाया बिराद समायना जाबायहाय। नै फख्रिया, फख्रि बियो ओरै गिदिंजायो। आं गिदिंबाय थाला, बैथिंसो नायनोसै थ'। जाबाय बैसिमल' थांसै, नों मेथाइ जाहैनो। बिफांफ्रा फख्रिया मोजां जाखाबाय दैया। नैबाव मिथिं जायो। बिबारा जि मोजां मोजांखा हनै बेयाव एसे खेबहैनां। बिबार मोजां मोनग्रा नालाय बिबारखौल' खेबनो लुगैयो। ओरै बिबार जोब। नैबे माबा केन्टिं
साहा लोंहैसै बिलिना थ' थांसै जि समायना समायना नै आयै बेबो जा बारखाबाय लाव थुब थुबनो फुल दावदै फिसा आयु बैहा फांसेयावनो आलदा आलदा लायबाव बेबो मोजांथार थ' बिराद मोजां नुखायो बेरायनो बिराद मोजां दाबादि मोनाबिलियाव गोसोखौ मोजां मोनलायथारो थान्दानो बेरायफै बयबो लोगोफोर सिमिट्रि बिबारा जा मोजां मोजांखा बे सखुला गोजा जा मोजांथार मबाइलाव जा मोजां नुखादों ब्लां ब्लांनो ना आयु गोजानद्राय बेहाय बेयाव सेसा नायनोथ' दे मा नायदोंथाय बिसोर सेसा नायनो जोंहाबो सेसाया जा मोजां बुस्थुखा आयु सेसा फिसिदों मालाय सिमिट्रियाव सेसा नायदों आयै गोबानानै लादोहाय बिलाइ खाथियाव गसंलाय आयु जा मोजां नुखायो गोथां थांनो खाथियाव गसं बिराद मोजांखा बिराद मोजां बिराद समायखायो नुबाय नै समायनाखा बेरायनो मोजांथार बेलासियाव ओंखारलां ओरैबो बिबारजों मालाय गेलेग्रायाव गेलेबाय हनै बिसोरबो खेबदों फै बैथिं नायनो नायो मोजां नुखायो नै बिबारा आयु जा समायनाखा बै बुरजाथार
खाथियाव थाफैद' बिलिना नै सेस बिबारजोब बियो बेयाव थाहैलाय ओरै बिबारजोब गासिबो नैलाय बे गोजा गोजा जा मोजांखा आं बेखौसो बिराद मोजां मोनलायबाय आयै दांनो लुगैथारदों आं नै बिराद समायना मिजि मिजि आयै मोजांथार थांसै गेट मोनबाय नै गेटखौ दहाय देखायलांनो बावदों आङो दा थांसै जोंहा ओंखारसै मोनाबाय आग्रा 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 नैबेलाय नैलाय माथो बड'लेण्ड मार्चार्स सिमेट्रि थांसै मोनाबाय बेयावनो जों योगा लाग्राया जोब्बाय लोगोफोर नै खोमसिलायबाय नै दा थांसै जोङो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामना होदो साबस्क्राइब खालामदो अननानै कमेन्टआव हर लोगोफोर दोनथ'बाय एसेयावनो नै जोब्बाय बेरायखांबाय खोमसिलायबाय नै